Hai लोगोफोर दे लोगोफोर जाहा दसे रायलायनोसै गोबावनि उनाव दिनै जा गोबाव जाबाय लोगोफोर नोंथांमोनजों रायलायनो मोनिया दिनै गोबावनि उनावनो लाइभ फैलायबाय दे सोर फैदों कमेन्ट खालामदो कौन है प्लीज कमेंट कीजिए बात करते हैं बहुत दिन के बाद आई है आज बात करने का मन कर रहा है खदाल राजा बसुमतारी हाय हाय मा खबर आजाव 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 फैद' लोगोफोर फैद' सनाफोर डेन्जार डायलग होनोसै जाहा फैद' आंजों डायलग होग्राफ्रा आंखौ सिनायखायो कमेन्ट खालाम दे कमेन्ट टाक कमेन्ट हर कमेन्ट मोजां आब' नोंहालाय आंहाबो मोजां फंबाय मोजां दङ ओरैनो दंलाबायो नै र' दे आं खानाय थेबग्रा लायनो दै खानाय खाग्रा र' फैगासिनो ना हेलौ दे रायलायदो सोर दङ नोंथांमोन डायलग होनसै दा दे मा ओंख्रि जाखो खदाल राजा बसुमतारी चलो कौन है बात करो कमेंट करो कुछ पूछो मा ओंख्रि जाखो खदाल नोंथां बाबु डेन्जार गावख्राबदोंलै जोंनिथिं माबा एकदमबारे दिवालीनि गावसोदों बमा गावदों ए आलु बयलार गोथावमोन दा दे रायलायदो सोर दङ आंजों लाइनाव कौन है चलो कमेंट करो फिर मुझे कैसे पता चलेगा यार सोर दङ दे रायलायदो होमब्लासो ना आं मिथिगोन दा सोर दङ खदाल राजा माबा आङो गुरगावआव थायो बाबु गुरगावआवहा नोंलाय माहा दङ फिलहाल गामियाव ना बाहेराव आदसा आं हायद्राबादाव होनदों हायद्राबादाव मा खामानि मावो नोंथाङा देब्रा रायलायदो जाहा नोंथांमोन माबा माबि सोंहराबाथाय आं रायलायनोनो रोंलायलाङा जाथारा भिडिअआवबो लाजिलाय लांगारो आंहा रहाय नैबे पर्दाखौ मोजां खोबनो आं एसे भिडिअखौ मोजां नुनायनि लाइटजों नङाबा मोदानसोयो
कम्पानियाव गार्ड मावो मोजाङानो खै बोसोरनिफ्राय थादों बेयावलाय हायद्राबादावलाय ओमफ्राय फंबाय नोंनि गामिया जेनेबा अबे जायगायाव नोङो आसामनि दाने ओमफ्राय मा जायगानि लिपस्टिक फुनब्रबलायबाय आंहा लाइभ फैगोन होननानै टिभिसो नायबाय थादोंमोन आङो रावबो नायग्रायानो गैया माथो होनो गैया दा रावबोआनो फैथारा आं फैनाय जाथारा नालाय ओंखायनो मानसिफ्रा फैथारा आंनियाव गोबावजों खनसेसो फैयो भिडिअ'खौबो बनायबाय थानाय जाया बनायनोनो समबो मोना नालाय डिउटि मावोना आदसा चिरां डिस्ट्रिक्टनि बिजनिनि मोजाङानो दे होमबालाय खाथि आं उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सोरबा सासे दङ लाइनाव ओमफ्राय गैया रायलायाखै हनै सोरथाय कोई है लाइन में बात नहीं कर रहा है और आंजों रायलायग्रा डायलग होग्रा माखासे हौवाफोर दङ सेंग्राफोर गैथारा बिसोरो दायो अनलाइन फैयाखै बिराद डायलग होयो बिसोरो हाबा जाबाय नामा नोङो औ आं हाबा जानायसो दा बुरैबाय गैला नंबावा सोरबा सासे दंबावोलै रायलायथारा कमेन्टबो हरथारा आरो सिरि नायखोमानानै दंदां सोरबाफोरसो दां आंनि बयफ्रेन्डफोरसो न' माबाफोर बुंब्रबायबोगोनदां होननानै नेदोंदां आंखौहाय ओंखायनो रायलायाखैबो डायलग होग्रायानो रावबो गैया दाबो रावबो फैथारा मालाय गावबा गाव बिजिथार दिवाली जानायनि दिवालीनि पार्टि जाथारदोंदां रावबो फैथारा खदाल राजा बसुमतारी नों हाबा जायाखै नामा माबा गुमादां मादां फैलायलायबाय लाइटआव आखल गैयै हिन्जावजों न' सिङाव थानायनिख्रुइबो हाबा जायाखैनो आयौ गैलालै खाथियाव बमा गावदों जा बागदावबाय गैयालैनो हाबा जायाखैनो बिथाङा जा खदाल राजा बसुमतारीया हाबा जायाखैनो दाबो रावबो नायसनबायानो आयै मानिसि बिलाइ थोद सिख्लाफ्रा नायसनथारा एसे दुगा जानांगौलै एसे सावलन बावलन जानांगौ अब्लासो सिख्लाफ्रा नायसनो सोर फैखो हनै हनै सानसुआव फैबाय जा आयै सनानो आयै सना फिथर नों दासो फैदों मानो रायलाया नोंलाय जोबोद गोबावनिफ्राय गोसोखांबाय दं आं नोंखौ हाबाब लिंहरबाव दे नोंनि लोगोफोरा दांनि जाहा डायलग होनाया इमान दिननि उनाव औ दा इमान दिन जाबाय डिउटिजों समाय मोनथारा बासोयो देनजार अलसिया ओंखायनो आंना साबसक्राइबारानो बारायथारा मानसिफ्रानो होद अलसिया हिनजावसोलै बियो भिडिअ लाबोआ मायासो सानलाय लांसै दाना आंखौ साबसक्राइबखौनो खालामा दाना रावबो
नोंखौ फेसबुकआव फल' खालामनो होबाय आं ना आयै सना जिउ थेंकिउ आंनि जिउ बिदिसो जानांगौ हौवाफ्रा ने नोंखौ फेसबुकआव फल' खालामनो होबाय आं खालामा नोंनो आं खालामाखै आरो आयै आंनि मेजिम सनानो आयै आंनि जिउ सना दे होथार ओंखाम जाखांबाय ओंखाम जाबाय नोंथां सानस' एत्स दि सानस'लां खालामनो दे खालामगोन दे नायसनथारा बेयावबो जा गोबाव जाथारबाय आङो फेसबुकआवबो हरनाय जाया इउटुबावबो हरनाय जाया अलसियासो समायखौनो होनो हाया जायो जानो र' जाना फैगोन दे आं नायबाय थाब्रा दे आं मा ओंख्रि खिथाहर देलाय मा ओंख्रि जागोन आयै 8थाजों साब खालामफैगोन अकेनो 8था इदि मोनबाथ' आयै सना दे नोंनि लोगोफोरखौ सोरखौबा लिंहरदो जा ग्रुप डाइलग होलायनोसैलाय दिनैबा हरलाय दे 3थासिम रायज्लायगोन चेलेन्ज थांजोबलायबाय दाना गासिबो गैलालाय नेबाय थादोलाय आंहा ओमफ्राय नोंस्रा ओंखाम जासिगोन आंहा नेबाय था रावबो फैथारा माथो दाबो ला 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 चोरी पायल खन खन है कंगना हेलौ सनाफोर ला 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 कमेंट करो कौन है कमेंट करो कितना पड़ेगा कल से पटाखा फोर पटाखा की आवाज़ सुन के फट गया दोस्तों ओइ सनाफोर गोसोम ना गुफुर नोंसोरलाय माथो रायलायाबो सोर नायदों सासेल' नायदों सासे नायो थांफिनो गैया मालाय उन्दुजोब्बायसोदां ना दिवालीनि जुमायसो लोंजोबदों गासिबो गोबावनि उनाव फैबाय नै ओमफ्राय रावबो फैया माथो लाइनावनो जुमायसो लोंहैजोबदोंदां मानसिफ्रानो लिपस्टिक फुनलायनांनाय आङो थोद गिनानैसो खारगोनलै बे सोरबा लाइभआव नायदोंबा सोरबा नायबाय थादों हनै दाबो मेसेजबो खालामथारा रावबो दहाय सानै फैदोंमोन रायज्लायनानै थांबाय मालाय सन ला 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 फैद' सनाफोर चोरी बाजी
सोरथो मा खावबाय थायोब्रा देब्रा सोर दङ रायलायदो कमेन्टबो हरा नायबाय थायो सोरबा आंनि गोसो थोनायफोरसो नामाथाय सोरजोंबा रायलायजानो गिनानै बयफ्रेन्डफोराबो गोसो थोनायफोराबो फिसाइफोराबो माबालाबायोना बिदि सिरि थाखुमायो लाइनाव होखायोना आरो आं डाइलग होनाया जे डाइलग होग्रा मोनबाथाय नांखायो बे जोमावमोनखौ मोननांगौ डाइलगाव बाब बिसोरथ' डेन्जारखा हेलो कमेंट करो यार चलो कौन आया है कमेंट करो रायलायदे सोर फैदों बिदि नायफैनानैल' रायलायाबालाय कमेन्ट खालामाबा बोरै मिथिनो आंलाय सानस'हाया गोसो आयौलै मासे दावराव सिमांनि गोदै फाखनाव गेलेदों नों नागिरमोनलाय आंनि देब्रा कमेंट खालामदो सोर दङ कौन है कमेंट करो यार बात भी नहीं करते कुछ नहीं करते तो मैं फिर मैं भी गूंगी की तरह मैं भी बोलते रहो क्या सल'मनसो होनबाय सल'मन आदैसो जाहा हाय मादैनो हाय आदै होद ओरैनो लाइभ फैलाबायबाय आं भिडिअ खालामनोबो समखौनो मोनथारा नालाय ओंखायनो न'आवनो लाइभ फैलाबायबाय आं ओंखाम जाबाय नेम लानाङा दे लाला दे आं होनबालाय होद माबा मोस्रोमसो अरलाबायदों फाग्लानो बिसिनाया मोस्रोम गोजा दे लाया दे आं नेम लाया दे मा ओंख्रि जाखो समखौनो मोनथारा भिडिअ बनायनो ओंखायनो आङो दिनैनिफ्राय सानबाय जे लाइभ फैबाय थानोसै आरामसे लाइभखौनो दसे फैबाय थानोसै होननानै सानबाय आं मोनायाव सानावथ' सम मोनखाया नालाय डिउटिजोंनो सोरबा सासे फैलायबाय दे रायलायदो नोंथांमोन कमेन्ट हरदोरा दे सोर दङ होमबालाय आंलाय माथो रायलायनो जालायलाङो रायलायनोबो रोङा आंना बांद्राय भिडिअखौबो लाजिलायो आं भिडिअ बनायनोनो मा ओंख्रि जाखो दे खिथाहरदो आहासो अमा बेदर जानाय अमा बेदर सावलायदों दिनै जा अमा बेदरमोन दिनै मा आहा लाइभसो फैदों माबायाव नायबाय था नोंहा टिभि एलरेन दुगा लाबोलाय आंबो दैखौ राजा लाबो ला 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 ला
मैयानि बासियाखौनो बावला गावलागासिनो दांलै बमायानो गावगास्राया दाबो जा बमा राजाया दै होफैलायदों थांदो दरजाया फांलां एकदम दावरावथार क्रिसमासाव फैगोन ना मादैनो ओहो फैनाय जानाय नङा नानिया फाइनाल लिरगोन ना फेब्रुवारियाव गैया सुटि गैया समफ्रानो जाला माथो गामियाव थांनो लुबैबाबो ओंखायनो दायो थांनो हाथ'ला नानिनि फरायनाया जोब्बासोसै दिवालीनि जा गावख्रावगासिनो याव दावराव दाबो गामियावथ' गावाखैदां बारा ने ओंखामखौसो नांगौ माथो देब्रा रायलायबावदो सोर दंबावो सिरि सिरि नायखोमानानै थायोब्रा आंखौ मानसिफ्रा माथाय लाडु दिवालीनि एफा गोरा जाबाय फ्रिजआव मा नायखोमाबाय थाखो रायलायाबो आव सिखाजोंनो दानबायलांनो लाडु लांदां दोनबायना बक्सनिफ्राय बख'नानै लादुखौ माबाबाय गोरा जादों फ्रिजआव बार नांनानै मोस्रोम फैदों माथो बिसिना देब्रा रायलायदो सोर दङ हाबाब हाबाब इसर मा रायलायाबो मायाबोलाय बेसननि लाडु नोंसोर रायलायहराबा आंबो सोरजों रायलायनो बावलि बायदि राजामोना सानलाय लांबाय बे मा जाम्बि बायदि माहा गोमाखो होनना नागिरनो फैदों मानोना आंखौ दानि सर मोस्रोम गोजा माथो बिसिनायालाय आया बिसोरो मेथाइखौ जानानै बिसिनायाव खोलैलाबायो डायलग होग्रा मानसिया रावबो गैया फाग्लासो चोरी बाजी कन कन रे अजनबी तुम हो जाओ
La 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 la. La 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 la. La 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 la. La la la. La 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 la.